halo, halo, cek, cek. खुलुमबाय रायजोफोर मोजाङैनो दङ ना गासिबो दोंना गैया ना टेन्टआव ओंखारजोब्बाय गिबि गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय बे समाव जोंहा आरसिनिफ्राय आंखौ दिनैनि जा देंखो मोनाबिलि बे देंखो मोनाबिलिखौ सामलायनो इसे बिबान होनाय रखम जाबाय दा बे समाव आङो बेखौबो मानिबाय दा बे समाव आङो इसे एला रोजाबखायो नालाय बाराबो गोदोर सिंगार जानो हायाखै नालाय दा बे समाव दोंनैसो मेथाइ रोजाबनोसै बेनिफ्राय सामलायलांसै न' बे खेबसे गोबारैनो जय आफा बोराइ बाथौनि सावरान फैथाराखै माथो खोनाथाराखै आरो दै जय आफा बोराइ बाथौनि once more okay जय आफा बोराइ बाथौनि अरिया जाबाय दे हांख्रायनानै लाबोनाय मेथाइ रोजाबगिरिया दा जांगिला बसुमतारीखौ जों दान्दिसे समनि उनावनो जोङो बे जौसाङाव दिखांसिगोन बेनिखायनो गासै मोसागिरि थान्दा जागिरि बिथांमोनखौ मोसाफानो थाखाय जों गुरै एडभान्स खावलायखानाय जाबाय
मोसागोन ना मोसाया सेंग्राफोर बरिया जोंनिया गेटाफोरा जस जाना दङ माबोरै जानो बिदिजोंलाय बेबायदिजों बोरै जानांगौ जाखो केमेरामेन फैखादोंलै नैबे समाव जोंनि जौस्राङाव दिनैनि हांख्रायनानै लाबोजानाय देंखो मोनाबिलिनि गाहाय रोजाबगिरि मिस्टार जांगिला बसुमतारी